खुलुमका फुंकाहाम जतनो त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरंनो असामथायनि हामबाय तै खाफु कुफुरनि हामजां मुंयाफोरै जत लुकुरंथानि आं कबगो जतनो असामथायो जतनो तंथथक साथक खायै आनंद खायै जतनो आमा असा जतनि नग्न खुंनो शांति तंथुं जत त्रिपुरा हास्तेव शांति बयातु फाइथुं जतनि नग्न खुंनो मुनि मुक्तुं फाइथुं जतनि नग्न खुंगो मुनि मुं तै तंथमुं जतनि नग्न खुंनो तुबि फाइथुं आमा तै काइसा मेसेज सिक्ला रंथानि जे जों असामथायनि जराव आमानि थानि आं दियायनाय प्रार्थना खालामनाय जे चिनि सिक्ला रक जों जे काइसा हामिया माने कबल तंमानि न ओ हामिया माने हयते आमा जेमन जोंनो मुक्ति रिथुं जोंबो जत मिलिलायै समाय तांलायनाय ड्राग्स जोंनाया ड्राग्स न जों सेलेंगो जों ड्राग्स न जों नासलेव मनो जों काइसा जों समाय तांलायनाय मसाव तै सिक्ला रंथानि काइसा कबमों जे ओ असामथानि जराव निजिनि मालखुं बाइक गाड़ी जतनो कंट्रोल खाय चालकलायनाय कारण जदि न कंट्रोल खाय चालकलायाखाय कोनो एक्सिडेंट अंगै जदि न याकुं बाइखा याक बाइखाखाय निजिनि शरीर नष्ट संनाय तै संसार बायनाय तै बुमा बुफानि मकलनि मुक्ति जिंदगी बरा यरिमां तंनाय आबायना बागैनो जत सिक्ला रंथारं कयो जतनो डिसिप्लिन बाबे असाना जों जतनो तंथरबायनाय उपभोग खालायनाय जतनो नग्न खंग खायै आमा जतनो नग्न खंग शांति तुथुं बयर कसां तुप तंथुं बायचारि का हामखाय तंथुं दफा बाय दफा हामजांलां तंथुं तै जों त्रिपुरा हास्तेव जत थानचा खायै जत लुकुरक बायचारि का हामखाय जोंनो आमा तरिथुं होननाय आमोनथाय आं दियारु हामबाय खुलुमका।